हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटिउब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअ जागोन एडिआरइ ग्रेड 4 नि एग्जामा जोंहा 27 अक्ट'बराव जानो थांगासिनो दं नङा होमबा। दा आङो बे ग्रेड 4 एग्जामनिनो माखासे फुल डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ। जोंहा एग्जामाव बेसेबां केन्डिडेट्सआ एग्जामखौ लिरगोन ग्रेड 4 आवहाय आरो ग्रेड 4 एग्जामाव जोंहा बेसेबां भेकेन्सिस दंमोन बेसेबां पस्ट दंमोन आरो एडमिट कार्डखौ माबायदि डाउनलड खालामो एग्जाम हलाव जोंहा आरो मा डकुमेन्ट्सखौ लांफानांगौ आरो माखौ लांफानो मोना आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो होदो जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गोदान आपडेट्सखौ मोनबाय थागोन। बे चेनेलनि गेजेरजों आङो नोंथांमोननो स्कलारशिप आपडेट बायदिसिना गभर्नमेन्ट स्किमफोरखौ आं हगारबाय थागोन। दायो आं नोंथांमोननो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना खोन्थाग्रोनोसै। ग्रेड 4 एग्जामनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि जिखुनु जाया गुगोल नङाब्ला क्रोम ब्राउजाराव फैदो। आं दायो आंनि क्रोम ब्राउजारावहाय फैबाय। बेयाव फैनायनि उनावहाय सार्च बारावहाय टाइप खालामबानो जाबाय सेबा लिरनानै सार्च खालामदो। सार्च खालामखांनायनि उनावहाय नैबेबायदि ओंखारगोन सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसाम। बेवहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय आंना नेटआ एसे स्ल' जादों दै। बेयाव थुनायनि उनावहाय नैबेबायदि ओंखारगोन। बेबायदि ओंखारबा नैबे सेकेन्डआव थुबानो जाबाय। जोंहा ग्रेड 4 जानो गोनां नालाय एग्जामा 27 अक्ट'बरावहाय नैबे थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै एडमिट कार्ड डाउनलडनि लिंक नुदों। लिंक मोनथाम होनाय जादों बेवहाय लिंक 1 लिंक 2 लिंक 3 जिखुनु जाया लिंक मोनसे थुनानै नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। दायो जिखुनु जाया आं मोनसे लिंकआव थुबाय। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डखौ बिदों। बै एप्लाइ खालामनाय समावहाय मोनसे एप्लिकेसन नाम्बार मोन्दोंमोन ना बेखौ आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामबानो एडमिट कार्डखौ मोनगोन आरो। जाय बिथांमोना एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डखौ बावबाय बिथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया। बिथांमोना फरवर्डआव थुनानै रिकभार खालामनो हागोन। फरवर्डआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नोंथांनि बै एप्लाइ खालामनाय समाव होनाय मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानै रिकभार खालामनो हागोन। नोंथांनि मबाइल नाम्बारावहाय SMS आव फैगोन आरो एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डआ। दायो आंनि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै नोंथांमोननो लगइन खालामना खोन्थानोसै। दायो आं आंनि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डखौ होखांबाय। एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डखौ होखांनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइनआव थुबानो जाबाय। लगइनआव थुनाय लोगो लोगो एडमिट कार्डआ बेबायदि ओंखारगोन। बिदि ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ फाइलावहाय सेभ खालामनो खोन्थादों। बिदि खोन्थाबाथाय नोंथांमोना नैबे पेपार साइजखौहाय A4 होबानो जाबाय। A4 होनायनि उनावहाय नैबे PDF आव थुदो। PDF आव थुनानै नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि जिखुनु जाया बबे मोनसे फाइलाव दोननो बे फाइलावहाय थुनानै सेभ खालामबानो जाबाय। दायो आं नोंथांमोननो एडमिट कार्डखौ थांनानै खोन्थाहैनोसै। जोंहा बियो ग्रेड 4 एग्जामनि जानो गोनांनि एडमिट कार्ड बियो जोंहा 27 अक्ट'बरावहाय ग्रेड 4 नि एग्जामा जागोन नालाय जोंहा बिनिनो एडमिट कार्ड बियो। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोननि बेयाव नाम डेट अफ बार्थ गासैबो डिटेल्सआ बेयाव थाखाजोब्बाय। बिनि उनावहाय नैयाव नायबानो जाबाय नोंथांमोना मा पस्टखौ एप्लाइ खालामदोंमोन। पस्ट एप्लाइड जोंहा 27 अक्ट'बरावहाय मोननै एग्जामा जागोन दे। जोंहा फुं आरो बेलासे मोननै एग्जाम जागोन। जोंहा पेपार 1आवहाय दंमोन क्लास 10 फार्स्ट लेभेल आरो पेपार 2आवहाय दङ क्लास 8 फार्स्ट लेभेल। नोंथांमोना मोननैबो पस्टखौ एप्लाइ खालामदोंबा जोंहा नैबे एडमिट कार्ड मोनसेयानो सोलिगोन दै। फुं आरो बेलासि मोननैबो एग्जामनि थाखाय बे एडमिट कार्ड मोनसेयानो सोलिगोन। नैबेयावहाय थाबाय एग्जामिनेसन सेन्टार। नोंथांमोना एग्जामा माबेयावहाय गोलैदों नोंथांमोना बेखौ एक्जेक्टलि मिन्थियाखैबा गुगोल मेपावहाय सार्च खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना मिथिगोन। बेनि उनावहाय एग्जाम टाइमा बेसेनिफ्राय बेसेयाव जागोन। पेपार 1आवहाय दङ जोंहा 27 अक्ट'बर खालिनो दै 9 AM निफ्राय 11:30 AM सिम जागोन। नोंथांमोना एग्जामाथ' 9टायाव जागोन नालाय बिनिनो एसे सिगां थांबानो जाबाय। नोंथांमोना 1 घन्टा 1.5 घन्टासो सिगां थांबानो जाबाय। जोंहा बेलासियाव एग्जामा जागोन पेपार 2आवहाय बेलासे 27 अक्ट'बरावहाय 1:30 PM निफ्राय 4 PM सिम जागोन एग्जामाहाय। मोननैबो एग्जामा जोंहा सानसेयावनो जागोन दे। नोंथांमोना मोननैबो पस्टखौ एप्लाइ खालामदोंबा बे एडमिट कार्ड मोनसेयानो सोलिगोन। मोननैबो एग्जामखौनो लिरनानै फैखाबानो जाबाय। मोनसे सेन्टारावनो जाखागोन एग्जामाहाय। जोंहा ग्रेड 4 एग्जामनि थाखाय जोंहा फुं आरो बेलासि मोननै जागोन नालाय एग्जामाहाय। मोननैबो एग्जामनि थाखाय जोंहा फुं आरो बेलासि मोननैबो एग्जामनि थाखाय जोंहा गासै टटेल कुइसना थागोन 135टा कुइसन थागोन। बेनिनो नोंथांमोना मोनसे कुइसनावहाय 1 मार्क थागोन दे। 1 मार्क थागोन आरो गासै टटेल मार्क्सआ जोंहा जागोन 135 मार्क्स थागोन। आरो मोनसे खोथा दे नोंथांमोना नेगेटिभ मार्क दं दे। नोंथांमोना मोनब्रै कुइसननि एन्साराहाय रं जायोब्ला नोंथांमोननिफ्राय जाखानाय कुइसन एन्सारनिफ्रायहाय 1 मार्क दानगोन -1 दानगोन नेगेटिभ मार्क दं। ओंखायनो नोंथांमोना गासिबो कुइसननि एन्सारखौ मोजाङै मिन्थिजोबाब्ला जानला मानला होलाबायनाङा नङाबा नोंथांमोना नेगेटिभ मार्क दानजागोन।
दायो आं नोंथांमोननो ग्रेड 4 एग्जाम लिरनो थांबा जोंहा मा मा लांफानांगोन आं बेखौ खोन्थानोसै। एग्जाम लिरनो थाखाय जोंथ' बयबो मिथिखायो नङा होमबा एडमिट कार्डखौ लांफानांगौ होननानै। जोंहा एडमिट कार्डखौ एग्जाम जागोननि सानसे सिगां प्रिन्ट आउट खालामना लाखाबानो जाबाय। जोंहा एग्जामाथ' फुंनि 9टानिफ्रायनो जागोन नालाय एग्जाम दिनखालि जोंहा जिर'क्स खालामनो हाखु दाखु जागोन, बेखायनो एग्जामनि सानसे सिगां प्रिन्ट आउट खालामना लाखा। जोंहा एडमिट कार्डजों लोगोसे अरिजिनेल डकुमेन्ट्स मोनसे लांफानांगोन, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पेन कार्ड, भटार कार्ड, बेफोर मोनब्रै डकुमेन्ट्सनि गेजेराव मोनसे लांफाबानो जाबाय। दायो आं नोंथांमोननो ग्रेड 4आवहाय बेसेबां पस्ट दंमोन, बेसेबां भेकेन्सिस दंमोन बेखौ आं खोन्थालांनोसै। ग्रेड 4आवहाय जोंहा गासै पस्टआहाय दंमोन 5023 दंमोन, गासै 5023 दंमोन पस्टआहाय, 5023 दंमोन आरो पस्टआहाय 27 अक्ट'बराव जानो गोनां एग्जामा। जोंहा एग्जामा फुं आरो बेलासि जागोन नालाय, फुङावहाय जोंहा क्लास 10 फार्स्ट लेभेलनि जागोन आरो बेलासियाव 8 फार्स्ट लेभेलनि जागोन। जोंहा दानिया फुङावहाय बेसेबां केन्डिडेट्सआ एग्जामखौ लिरगोन, जोंहा गासै 8,27,130 केन्डिडेट्सआ एग्जामखौ लिरगोन आरो बेलासियाव 8 फार्स्ट लेभेलनि जागोन नालाय बेवहाय जोंहा 5,52,002 केन्डिडेट्सआ एग्जामखौ लिरगोन आरो। एडमिट कार्डआ जोंहा रेजेक्टबो जादों दे। जाय बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनाय समावहाय ग्रेड 4खौ एप्लाइ खालामनाय समावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ ग्रेजुवेट लेभेलनिमोन, बिथांमोनानो एडमिट कार्ड फैयाखै दे, रेजेक्ट जादों। बिथांमोना बे साख्रिखौ माने एप्लाइ खालामनो हानाय नङा, एग्जामखौ लिरनो हानाय नङा, ओंखायनो बिथांमोना रेजेक्ट जादों। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।